दोन सुंदर सेफाली हाइब्रिड नै दखानदार जाहैबाय गाव आसुगुर हानसै दे औ दे आसुगुर हानसै हनै भिडिअआव नै औ आसुगुर हानसै दे मैला जाजोब्बाय आसुगुर हायिया जि गोबाव जाबाय ना दे हाय लोगोफोर होनहरदो औ हाय र' दुसु दाखालाम नै मा जादों नोङो एमलि होन र' नै हामा बेबायदि हामा नै एम्फौ थायोना आबौ एम्फौ आखायाव नै मैला थायोना मैला एम्फौ थायो एम्फौ गिदिर थायो मैलायाव बे आसुगुराव बे मैला दंमोन ना नै गैला दासो गारनांगौ नै दंबावो नै मैलाया नै एम्फौ बायो एम्फौ थायोना बेलाय मैला नै आरो आथिंआबो लावबाय नै लोगोफोर माबायदि हाजायो जाखो मानसिफोरना ओरैबायदि खस्थ' माथो नै आसुगुर हानांगौआ बेना थाबखौ मोजांखौनो हाजाया आयै र' उन्दुनायावबो हाजाया दसे सिरि मोनो ना बियो उन्दुनायावबो हाजाया ओंखायनो दे बेजों गैला बेजों लादो दे बेजों लादो औ बेजों लादो औ लादो बे जाग्राखौ औ नै मैला जाबायना नुखै नै हामा हनै नोंखौहाय हनै एसे दुस्थ' होनो हनै एसे दुस्थ' होनो नोंखौ आलो आंनि हेल' मादैमोन आयंमोन होनदो आयं मादैमोन होनहरदो औ दिदिमोन औ दादामोन मामामोन औ आं जादों होनदो औ आं जादों औ गुलुवा जादों गोखै होनदो गोखै जादों आङो होनदो गोखै जादों आङो र' दंबावो नै मैलायानो माखै नोङो आइदि होनो दा मैला थाबा इदिनो एम्फौ फैयो डक्टरा बिजि थुयो बिजि गबाय थुवामोनलाय नोंखौ आथिङाव नै नों माबायदि गाबामोनलाय खिथादो माबेलाय एमलि होनसै नै आबौ फैबाय नै थांजालाबाया बेजों बारलाबाय ना नै खारलाय खारलांथारलायबाय बिब' फैबाय आयौ खुनुरुखुम हाजोबलायबाय आरोना मोननैबो आथिंनि हाबावनांगौ दं खेबसेयैनो हाया बेखौ आथिंनिबो आखाइनिखौ दिनै हादोंबा दाहादोंबा दाहायफोर हाजानांसिगोनलाय आरोना एफाराब माने धैर्य गैया लोगोफोर ओमफ्राय दा नै दिनाथ' मा सान्दुंबो गैया दाबो सान्दुं ओंखाराखै आयौ 10ता जालायलायनोसै सान्दुं ओंखारगोन ना ओंखारला मिथिला दाथ' बिदिनो जालांबाय थाखासिगोन सान्दुङाहाय सान्दुं गैया आरोना दाबोनो आङो खिन्थु ब्रेकफास्टबो जानो मोनाखै नोंथांमोनजों दा शेयार खालामलांबाय थानोसै आङो नोंथांमोना जोजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर मा जाखो नै बियो मैगङा बेखौहाय लेटिउस होनानैसो गायदोंमोन दाना बिदि नंगा नङाथाय लेटिउस नङादां लेटिउस नङै बायदिसो नुबाय खिन्थु लेटिउस होनानै हरदों दखानदाराथ' खिन्थु नंगौना नङा मिथिला खिन्थु नङै बायदिसो नुदों दा मा लाबोखो थारुन दाव जानोसै निरामिसा सोलिखाया माने बाबाजों डिक्सनारियाव निरामिस गैयानो निरामिस जानो हाया माबा जै निरामिस जाबाथाय माबा ओंखामखौनो माने बोरैबासो जाखायो नै डिक्सनारियाव निरामिस गैया आंजों गेलेदों ओं नै आंखौ बेजों नाहरखोमायो दे ओइ माबे मा बुस्थु लाइट होबाय ना दे औ दे नाहरलाय होबाय लाइट होबाय नै आङो देलायनानै ओंखारबायसो नै बेयावहाय दङ फिसालानि जिनिसफोर लाफाखाबाय ओमफ्राय दा ओंखारलायबाय आरोना जोङो रेडि दाबसे जायगायाव थांनो ओमफ्राय नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांबाय थागोन आङो बबेयाव थांनो नागिरदों
दा थांबाय थानोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय दे जोबजासिम अबायाव थांनो नागिरदों नै बिबारा जि मोखाङाव नुबानो जि समायना नुखायो नै थांगारसै फिसाला गाखोहैखाबाय गारिया ओइ सिगाङाव लायबावसो नोङो हारसिं जिरायो थांदो हारसिङै नोंहा इस हारसिंसो जिरायलायो दा लोगोफोर जोङो गुरुपेला बाजारावसो फैग्रोदों बेनि उनाव थांबावगोन आरोना नै बाबा नै मुलि लांसै मुलि लोङो दा मुलि लोङो दे खिथालाय आं मुलि लोङो होनलाय आब'नो मुलि लोङो होनलाय मुलि होनदो थांफिनसै बिदा बिदा मा लायो ए लिथुस बेगराबो औ बेनिफ्रायनो लांदोंमोन इसोर मिनिजों खालाय बेहा जा खुसि बेरायफैनायखाय ओमफ्राय ओंखारफिनबाय जोङो बेनिफ्राय औ बेबि दङ बेवहाय ओंखारफिनबाय जोङो बाजारनिफ्राय माने बेगर लादोंमोन ना मा बेगर लाखौलै बाबा सेना कपि जोंनाव दंखायोमोन ओमफ्राय जायाखै आरोना गाज्रि जाबायमोन खोमा रज'आसै दा बेखौ लाबाय ओमफ्राय बेनि मुलियाबो लाबाय कनस्टिपेशननि हमिय'नि मुलि लाबाय ओमफ्राय दा नै ओंखारफिनबाय जोङो हाब नै दुलि फानो बेयाव नै गोदो आं फरायग्रा स्कुला बेजों थाङोमोन लामायाहाय गसाइगाव मोननायनि सिगां बियो नै गसाइगाव मोनथ'वाखै बे सापटग्राम लामा बावरागुरि लामा बियो नै गसाइगावआ मोनसिगोनबो ओमफ्राय गसाइगाव एसे बारनानैनो थांनो नागिरदों जोङो एसे माव हाबफैदों बाबाया गास दखानदारि जाहैबाय नै दखानदारि जाहैबाय नाहरदो बैजों थांदो आब'जों थांदो गास दखानदार जाहैबाय दुकानदार कस्टमर को देख के भाग रहा है ऐसा दुकानदार है कस्टमर को पूछो चाय पीजिएगा क्या आप पानी पीजिएगा इधर आइए आयो माव जाबाय नै दखानदार जाहैबाय गावबो ना नै मिनिदो दे मिनिदो अच्छा बॉय नहीं इधर देख दा दङ नै बिराद समायना जायगा बेयावहाय बेंगल खाथियावसो फैबाय जोङो बेंगल खाथियाव दा बेयाव मानो फैदों नोंथांमोनजोंबो नै शेयार खालामलांसै आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बेसेबा समायना जायगा मा दं बेयावहाय नोंथांमोनाबो नायदो नै माबायदि मा जायगा बियो हा ए नै बे जाहैबाय आराधा नार्सारि माने जोङो आलदा आगोलहाय गोजाम मोनसे फिसा दंमोन नालाय बेयावसो फैदोंमोन आरोना बेखौ मोनथियामोन ओमफ्राय बेखौनो आन्दायै दा मानसिफोरनाव सोङैसो बेयाव हाबफैनो हाबाय नै बिराद समायना मा बिबार दं बेसेबां लायो बेखौ आङो नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांसै नै मा दङ एरना हरलाय नै इस जालायबाय गोलैयो दाखालाम नै अर्किड बियो गासिबो अर्किड नै बेबो अर्किड बिबार बाराखै दाबो अर्किडखौ नै माबायदि गायो बेबायदि होनानैसो गायोना बेबायदि लांदां जायगा जानांगौ ओमफ्रायहाय नारेंखल बिगुर बायदिसिना बेवहाय दङ नै अपराजिताया पिंक कालारनि दां बियो बिराद मोजां मोनफैखायो बेबायदि जायगायाव फैबाथाय बियो ओरै गसाइगाव बारनानै जायगायाहाय गसाइगाव बारबोनानै श्रीरामपुर मोननायनि सिगां आरोना माने टल गेट बानायदों नालाय बेयावहाय टल गेट मोननायनि बारबोनांगौ SSB मोनसे माबा दङ ओमफ्राय बेनि बारबोनानैहाय नै सिजनेल फ्लावार्सफ्रा दालिया दुलिया दङ मा नों दुस्थ' इस आखाय सुनो जेजे नांबायनो आखाय सुनो गैया दै गैया गाहायावनो बारो खोमा सेफालि
बारहैसो होमबाबो बिदिनो जागोन खोमा हाइब्रिद दां बियो सेफालि हाइब्रिद ए ओइ माबागोन बेयाव दोन बाबा रायजागोन दा मा बेबाबनि बियो बगेनभिलिया हाइब्रिद जोबदां बियो जि मोजां बार फुदों नै सुन्दर आयौ नै आलायग्राया नै सिङाव दोनग्रा बिसोरो गासिबो बार' मासिया थाइजौ किमान হয় এটা 120 to 150 मोजाङै मोनथिनाय गैया ने मोजां मोनसे दंबावो आलदा बेयावहाय बांसिन मोनथिनाय दं आरोना बै दावखोलांबावनांगौसो ओमफ्राय ड्रागन बिफाङाबो माबा 70 होनना बुंदों खमाव मोनबावगोन खोमा माबा 70 50 फ्राव मोनगोन खोमा बुरजा लाङोबा 70 ल' ओंखारदों नै नार्सारियालाय गिदिर गिदिरा दे होनाय दोन मानसिया दोन itu दै दोनग्रा 10 টাকা আছে না আমি ফটো লাগাই ফেলাইছে দেন orange होनदो दे orange ओमफ्राय yellow नैबे yellow दे yellow होनदो औ दोनदो orange खौ दोनदो थिखोनानै दोन हामा औ good boy बे blue होनदो औ ओमफ्राय नैबे greenआ नै green नैबे green होनदो yellow आव दोन औ बेखौ yellow आव दोन green खौ नायदो green होनदो हामा दादां हामा green होनदो दे green औ ओमफ्राय purple आयु बे मेरला एगान बेना साइकेला उल्थायनानैसो दोनखायो दुस्थुआ दहाय जे थांदोंमोन नार्सारियावहाय ओमफ्राय बेयावहायथ' ड्रागना थारमाने मोजां गैयामोन आं ड्रागनखौ सोंनो सानदोंमोन ड्रागनखौनो सोंनो सानदोंमोन ओमफ्राय ड्रागना एसे येल्ल' बिदि जायोमोन आरोना ओंखायनो मोजां फुलिया गावसिनि बै आलदा मोनसे ब्रान्सआव दं होननानै बुंदोंमोन आरोना बियो आलदा दंबावो जाहैबाय मोनसे गावसिनिनो ओमफ्राय बेयावहायसो माने मोजाङै खिथाजोबनो रोङो गावसोरबो मोजाङै खिथाजोबनो रोङा ओंखायनो बांद्राय सोङासै आङो बेसेबां दामफोरखौबा बांद्रायनो ओमफ्राय ड्रागनखौथ' ओरैनो 70 होननानै बुंदोंमोन ओरैनो बुरजा लाबोयोबा 50 फ्राव मोनगोनदां सानदों आङो बिदि मोनगोनदां 50 फ्राव मोनगोनदां मोनसे गावसिनि एसे थांबावनानैहाय दंबावो होनना बुंदोंमोन बेयावसो मोजां दङ आरो बेयावसो गासिबो खिथाजोबनो रोङो होननानै बुंदोंमोन आरोना ओमफ्राय बिसिनावथ' 50 आवनो मोनगोन बायदि मोनदों आङो मा जाखो थारमाने जोंनिथिंजायहाय क'क्राझारावहाय बेसेबांथाय ड्रागनफ्राहाय बेखौसो आङो सोंनो सानदोंमोन माने बेसेबां लायो बेयावथ' आङो एसे दामफोरखौहाय एसे खमसिन मोनदों आरोना ओमफ्राय जोंनियावबो बिदिनोखा नामाथाय आं मिथिला मा गाखोन नोङो ओमफ्राय बेयावहाय माबाबो दङ 12 मासिया थाइजौबो दंमोन 12 मासिया खान्थालबो दंमोन आरोना बे 12 मासिया थाइजौआहाय बाबा 120 होनदोंमोन नामा 120 ओमफ्राय खान्थाला हा 230 होनदों भियेटनाम खान्थाल बेखौहाय
230 होनदोंमोन आरोना ओमफ्रायहाय 12 मासिया बेबो ओमफ्राय थाइजौआ 12 मासियाहाय 120 होनना बुंदोंमोन 120 होनना बुंदोंमोन ओमफ्राय जोंनिथिंजायहाय बे क'क्राझारफ्राव नार्सारिफ्राव बेसेबांथाय आंबो मोजां मिथिया माबायदि जायोथाय दामफ्राहाय ओमफ्राय बेखिनियानो आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो सोरबा जुदि माबाफोर फुलिफोरनि बारै मिथियो बाहाय ओमफ्राय ड्रागनफोरा बेवहाय बेसेबां क'क्राझार एरियायाव नोंसोरमोना माबा मिथियोबा खिथाहरबानो जाबाय आरो बेबायदि थाइजौ 12 मासिया थाइजौ ओमफ्राय 12 मासिया खान्थालफोरा बेसेबां दामनि नोंथांमोना खिथाहरबानो जाबाय दे जायफोर मिथियो जुदि क'क्राझारावहाय नार्सारिफ्रावहाय मिथियोब्ला थ' बेखिनियानोसै लोगोफोर आं दिनैनि ब्लगखौ एसेबां दोनथ'नोसै दे बाय बाय थेंक इउ फर वाचिं